खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दाखालिहाय गबिन्द चन्द्र बसुमतारिया गावनि एमएलए खौ बा गावनि बेबाराव बियो इलेक्शन गेलेनाय नङा एमएलए आवहाय दा बिथाङा हगारगोन जाहैबाय दिपेन बर'नो गबिन्द चन्द्र बसुमतारिया जे बेबाराव गेलेनाय नङा बियो आरो खाथांखा जेनखाबावगोन आरोबाव जेनगोनखौ बियो 100% बियो नुहुरदों गुबुना इलेक्शन गेलेनो थाखाय हांखुर जायो बिथां बुंनाय बायदिब्ला दानि दावगाफुनाय लाइमोनफोरनो चान्स होनांगौ नंगौ चान्स होनांगौ नोंनि बुंनायाबो थिगानो दं खाबु होनांगौ नोंथाङा जुदि रायजोनि खामानि मावनाय मोनब्ला नोंथाङा माब्लाबाबो सोर लाइमोन सोर थाइमोन बेखौ बुजिनाय नङामोन थिगैनो दं नोंथाङा मावनो हायाखै नों हगारनानै फेइलार लिडार माने नोंथाङा जे साक्सेस खालामनो हायाखै बेखौ नोङो फोरमान खालामनानैबो लादों आं एनडिएफबि जेबो खामानि मावनो हायाखै रायजो राजानि मोनसेबो खामानि मावनो हायाखै बे जिनिसखौ रायजो राजाया मोनथिगौ आरो नोंथांनि एनि प्रग्राम बा नोंथांनि जिखिनि बहाबा इनभाइट नोंखौ रायजो राजायाबो लिंहरा मानो लिंहरैनि खारनबो दं जिहेतु नोंथाङा रायजोनि खामानि डिपुटि चिफ जालायनानै 5 बोसोराव डिपुटि चिफ जानानै नोंथाङा जे रायजो राजाजों जे अनसायजायाखै बियो फोरमान जादों आरो अनसायजायैनि खारनाबो बेनो नोंथाङा रायजोनि मोजां मोनसेबो खामानि मावाखै नोंथांनि आगदा आगसि नैबे आलमाना थालमा आगदा आगसि थाग्रा आलमाना थालमा बियो बिनि सायावबो गोबां आरटिआइ खालामोब्ला गोबां जिनिस इलिगेल ओंखारगोन दाबो कौटि टाकानि मानसिफ्रा आरटिआइसो खालामबावनो नागिरदों सिन्था खालाम माबायदि बासायगोन आरटिआइ होयोब्ला माबायदि खालामगोन बिनि सायाव जोंनिसिम दासिमबो फैयो बिनि सायाव आरटिआइ होनांगौ होननानै जों बेफोरबायदि खालामा नोंथांनि गोबां बाथ्रा खोनायो जाय बुस्थुखौ जों खोनानो नाङा बैफोरखौ जों खोनायो जों दुखु मोनो गबिन्द चन्द्र बसुमतारि सार माब्लाबा दुखु मोनो बेफोरबायदि बाथ्राखौ खोनायोब्ला बे बैसोआवबो बिदि नामा बियो बेफोरखौ सानफ्लाङो नाथाय जोङो बेफोरबायदि जों प्रकाश खालामनो गोसो गैयामोन थ' जियानो जाया मानो बेफोरबायदियाव माने थाखा फैसा जायोब्ला माखासे मावनाङि खामानिखौबो मावो एभेलेबेल थाखा फैसा जायोब्ला किन्तुबा बेफोरबायदिद्राय जानो नाङा एसे साननांगौ जायो दिपेन सारा बबे पार्टियाव बा बबे दोलोआव हाबो जा बुंनांगौ जेबो गैया नाथायबा बिथांनि खुगानिफ्राय मैया जेरैबायदि बुंनायखौ नुदों आरो बिनि जाखिनि बडि लेंगुवेज ना बेफोरखौ नायोब्ला बे बाराव जों फैगोन 5 बोसोराव इउपिपिएलआ सरकार दाफिनगोन बे सिस्टेमखौ बुंनायखौ जों नुनो मोनदों थ' जायानो जाया मानो नोंथाङा जेराव पार्टियाव थाया मानो रायजोनि बाथ्राखौ सिगां सान गावनि बाथ्राखौ साननो नाङा जुदि गावनिखौ सिगां सानग्रोयोबा सेम टु सेम गबिन्द चन्द्र बसुमतारि बायदि नोंथाङाबो रिजाइन होनो गोनां जागोन आं गेलेनाय नंलिया 5 बोसोरनि उनाव बेखिनि बाथ्राखौ नोंबो बुंना लानो गोनां बाध्यता जागोन जुदि इसोरा जुदि अनोब्ला नोंथाङा जुदि देरहायोबा सिगां गावनि खोथाखौ साननो नाङा गावनि न'खरनि फेमिलिनि बाथ्राखौ दा सानथ' सिगां रायजो राजानि खोथा बयनिबो सिगां रायजो राजानिखौ सानग्रोयोब्लाबो जाय मानसिया गैथारा जाय मानसिया दिनै जायोबा गाबोननि खोथाखौ सानग्रा बेखौ सिन्था खालामखा आं बेफोरबायदि बेक्तिखौ आं माबायदिहाय अनसायना लानो हागोन आं बैफोरबायदि न'खरखौ माबायदिहाय मोजां खालामलांनो हागोन आरो बै न'खरनिफ्राय आं माबायदि भट आदाय खालामना लानो हागोन बैफोरखौ सिगां नायग्रोनाया मोजां फरायसा आफादाव थानानै खामानि मावनाय आरो पलिटिक्सआव थानानै खामानि मावनाय गोबां पार्थक्य दं फाराग दं खोथायै खोथा एनडिएफबिआव थानानै जेरैबायदि खामानि मावनाय आरो
राजखान्थियाव थानानै खामानि मावनाय बहुद फाराग दं। एग्जाम्पलाव दिनै गबिन्द चन्द्र बसुमतारिया लासिं सिं गावनो रिजाइन होनोफोरबायदि बुंना लानो गोनां बाध्यता जादों, जायनि जाहोनाव बियो दिनै जेबो खामानि मावनो हायाखै। बियो आनसाक्सेस लिडार। दिनै नोंथांमोन बायदियानो फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रानो बुंनो गोनां बाध्यता जादों। सानसे समाव बुंदोंमोन प्रमद बर'आ, बेखौ नंखाय बुंनो हाया। दिपेन बर'आबो नंखाय बुंनो हाया। रन्जन दैमारि सारनावहाय प्रमद बर'आ फन खालामनानै बुंदोंमोन, अब्लानि समाव सुक्तिबो जायाखैमोन। बे समाव प्रमद बर'आ बुंनांदों गबिन्द चन्द्र बसुमतारिजों जेबो जाया। बेखिनि बाथ्राखौ बुंहरदोंमोन प्रमद बर'आ जेब्ला बियो एबसुनि प्रेसिडेन्टमोन। जों मिन्थिगौ बेफोरखौ। होमबा बेफोरबायदि मानसिया माबायदि एमएलए होखो? इउपिपिएलआ दिनै बेफोरबायदि लिडारखौ माबायदि डिपुटि चिफ होखो? माबायदिहाय एमएलए खालामनानै दैखो हरखो? एमएलए दैखोनानै मा खामानि मावहैखो बियो? एमएलए बिबानावथ' दिनैहाय लरेन्स इस्लारि सारा दिनैहाय खामानि मावबावदों। जेबो मन्त्रि बिबान मोनबावाखै बियो दिनैहाय, बा जेबो मोनसेबो माबा गैयाबाबो गावनि फान्डजोंनो जाखिनि फान्डआव बेनाव एसे बिनानै गावनि समस्तियाव गावनि जायगायाव सार लरेन्स इस्लारिया खामानि मावदों। बेफोर बेसेबां मोजां बाथ्रा। डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारिया जायनि जाहोनाव दिनै मोनसेबो खामानि मावनो हायाखै, आं बुंगोन बेखौ फेइलार लिडार। नेक्स्ट बारावबो बिथांखौ जिबनावबो देरहाहोनांगौनि दरखारबो गैया बेफोरबायदि मानसिखौ। दा दंबावो बड'सायाबो गावनो लासैनो बोरैबा रिजेनबो होनोबो गोनां जानो हागौ। बड'सा हिसाबै सेकेन्ड टाइम देरहाबावोबा देहायाथ' आरो बे असलखासै, बेयो खुला बाथ्राखा, बुंनानैबो लाब गैया, बे असलखासै। जोंबो असलखा, जोंबो देहाबो थिग नंखाया, जोंबो माबायदि देहाया मोजां जाया। बड'सा दंबावो, बड'सायाबो दिनै देरहागोन ना देरहाया साननो गोनां जानानै फैदों। बेफोरबायदि जियानो जाया मानो इउपिपिएलनिफ्राय अनलि सानैल' देरहागोना, बेनि बारा गोजौ देरहाया। बाय मिस्टेक देरहानो हागौ सासे, बिनि बारा मालाबाबो देरहाया बिसोरो। थ' गोलाव बाथ्रा बुंबाय। दिपेन बर' सारा नाजादो बे बाराव, बिथाङाथ' इउपिपिएलआवनो हाबसिगोन। बेखिनि बाथ्राखौ मैया रोखा मिडियानि सिगाङाव बुंदों। नायनोसै आरोबाव हाबखांनायनि उनाव माबोरै मावनो हायो। प्रमद बर' माने इउपिपिएल माने हाग्रामा महिलारि सारा बुंखादोंमोन ना, थांनाय बाराव इउपिपिएलजों फरायसा आफादा गोख्रों जरदार खालामदोंमोन। मानि थाखाय खालामदोंमोन? बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टनि थाखाय इमप्लिमेन्टनि थाखाय जों जरदार होदों। बे बाराव माबे इमप्लिमेन्टखौ खालामनो थाखाय, बबे मोनसेखौ दफाखौ माबायदि खालामनो थाखाय जरदार खालामगोन एमएलएआवहाय नायनोसै। बे बारावहाय माबायदि जरदार खालामो, बबे दफाखौ मा खालामनो थाखाय। एनडिएफबिखौथ' एनडिएफबि पलिटिक्सआव गेलेखासै, आरो एनडिएफबिखौ डिस्ट्रय खालामनायानो फरायसा आफादानो। बावहाय रावबो माबा गैया, लाब गैया, दोनखुमाजों जेबो खामानि गैया। एनडिएफबिखौ माबायदि गादबनांगौ, नासयनांगौ, माबायदिहाय बिथांमोनखौ केसआव भुक्तभुगि खालामनांगौ, फरायसा आफादनि बियो प्लेन पलिसि, लोगोसे प्रमद बर'नि प्लेन पलिसि बेफोरो। दा ओंखायनो जोंनि एनडिएफबिनि गथ'फ्रा भुक्तभुगि। एनडिएफबिनि सोद्रोमा दङब्लाबो इउपिपिएलआव जेसेबां लिडारफोर दङ एनडिएफबिनिफोर, बिसोर जेबो खालामनो हाया, जेबो बुंनो हाया, आसि थुना बाथ्रा बुंनो हाया। उमुखखौ मावनांगौ, जोंनि सुक्तियावसो दिनैहाय जोंनि गोजोन थासारि लाबोनायावसो नोंथांमोना दिनै थाफानानै बेफोरबायदिखौ मावनो मोनदों। बेखिनि बाथ्राखौ गबिन्द चन्द्रबो बुंनोबो हाया, भुपेन बर'आबो बुंनो हाया, आरो लोगोसे जेसेबां बे दालाय दासा एनडिएफबिनिफोर दंफायो बिसोर जेबो बुंनो हाया। प्रमद बर'आ जा बुङो बेनो एक जालाङो। थ' गोलाव बाथ्रा बुंबाय, बेवहाय जुदि माखासे बाथ्रा बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला गासैबो रायजो राजानाव क्षमा निमाहा बिनानै आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। जय बर' हारिनि।